नोंथांमोनखौ गासिखौबो खुलुमनाय जासिहरबाय दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव। टिफिनाव दिनै नुडल्सखौनो हरनोसै, सानफ्रोमबो सोलाय सोलाय हरो। मोनसेखौनो जाबाय थानो बायो नालाय गुदुं गुदुङैनो सोनि आङो, होमबाना माने गुदुङैनो थागोन, दायो जानायाव मोजां मोनगोन। नङाब्लाथ' नुडल्सफोरखौ माने गुसुब्ला मोजां मोना। इसेल' बानायदो, माने लांग्रायानो इसेल' बानायनो होदो, बेनिखायनो इसेल' बानायबाय आङो। ओंखाम खब'थामसो एसे एसे जाहोबाय। ओंखामफोर जाहोनो हायोब्ला मोजां, नाथाय फ्राय गथ'फोरानो जानो बायो फुङाव। थेवबो आङो जुर खालामनानै एसे जाहोयो, उदैया एसे मोजाङै थानायनि। दानिया रेडि जाजोब्बाय बेनि टिफिना। नैबेहाय नुडल्स एसे, आरो नैबेहाय दङ चक'पाइ मोनसे, आरो बेहाय क्रिम बिस्किट मोनसे। लांग्राया जिखिनि लांनो होन्दों आं बेखिनिखौल' हरदो, बारा हराखै। बेनिफ्राय नै रेडि जाबाय, थांनोसै। आरो खेबसे आं दांनायना नायबावदो बेगाव माने माबाफोर थालांदो नामा होननानै, माने निजि सोखानाय बुस्थुब्लाबो बावगारदो नामा ओरै सानो आरो गासिबो बिमाफोरानोथ' माने गथ'फोरनि माबाफोर थालांबाय नामा होननानै फोथाया नायबाय थायो। बांद्राय गरमनि थाखाय साननैसोआ स्कुलफोराथ' दा नै फुंनिफ्रायनो क्लास जागोन, बेनिखायनो दिनै बिराद आथुर जादों। ओरैनोथ' जोङो 7:45 ओंखारबोयोमोन, नाथाय दिनैनिफ्राय थाबनो ओंखारबोनांसिगोन आरो 7:10 हरावबो उन्दुनाया लेट जायो, जायनि कारनाव फुङाव माने गथ'फोरा उथिनो हाया जायो। थेवबोथ' दा उपाय गैयाना, बिदिनो माने सोलिलांनांसिगोन। फुंनि टाइमाव गथ'खौ स्कुलाव दोनफैनाय टाइमाव आं फैलायनो गोनां जायामोन, आं फैलायामोन, मिस्टारानो दोनफैयोमोन। दा माने मिस्टारा गैथ'वा, बाहेरायाव थांदो अफिसनि खायसे खामानियाव, बिनि थाखाय आं फैफानो गोनां जादों। नैबे दादा सासेखौ सालायनो होदो गारिखौ, खाथियावनो थानाय दादा। बे दादा थानायनि थाखाय माने बुहुत हेल्प जादों आरो। बे सानथाम सानब्रैसोआ बे दादायानो सालायगोन, माने दोनफैनाय टाइमाव दादायानो दोनफैगोन। जों सानैबो दादाजों आंजों बिदिनो माबा माबि रायलायबोगासिनो, जानाय लोंनाय ओंखाम ओंख्रिनि। माला बेसेसो मोनफैखो माने रायलाय पात्ताखौनो मोनासै। थांनाय हराव माने मा जाखो बेफोरनि बागैनो जों रायलायबोगासिनो। रुटि जाखो ना ओंखाम जाखो बायदिसिना माबा माबि आंबो सोंबाय थादो, बिबो खोन्थाबोबाय थादो लामा। दानिया जोङो बाबुखौ दोननानै नै फैफिनबाय। लामा ससेयाव मैगंफोर फाननाय नुनायखाय माबाफोर लाथावना मोनगोन साननानै नायदोंमोन, नाथाय बे काक्रेल भिन्दि माने जाबायानो थाखादों नालाय लानो बाबाय आं बेफोरखौ। बेनिफ्राय दिंखिया दोङो, दिंखियाखौ लानो सानबाय, आरो कारजिबो नांगौ जाना दोङो। नै बिथिंजायबो बिराद दासो माने बोख्लायगासिनो गारिनिफ्राय फाननो लाबोनायफोरा, जथ'वाखैयानो। मानोना टाइमा दा 7:30 एसे बारदो, 8:30 बिराद मोजाङैनो मोनगौमोन आरो जयै फानगौमोन। इसोर दा जथ'वाखै, माने गारिनिफ्रायसो बोख्लायबाय थादो। आंनो नैबे थास' गोसोमखौ नांगौमोन आरो, नाथाय फानथ'वाखै, बिसोरो दिहुनथ'वाखै, बेनिखायनो लानाय जानाय नंला। दिंखिया आरो कारजिल' लानोसै। नैबेहायबो थास' आथिं, मैथा मोजां, नाथाय मैथाया दंथ'यो। थास' आथिंखौ आं दाखालिसो जादों नालाय जानो बाथ'बाय। दा नै लोंग्रा दै लांनो नागिरदों। दानि फैनायाव जोङो न'निफ्राय खालि बथलखौ लाबोफादोंमोन, बेनिफ्राय दा गारियाव इबाजिनो माने दै लांफानोसै आरो। दैयाथ' जोंहा न'आवनो मोनखायो, नाथाय फिल्टारा एसे माने साफा खालामनो गोनां जाना दङ, बिनिखायनो जों लोंथ'वाखै, बायनानै लोंनायखिनिखौ। बाखि दुगैनाय जि सुनायफोरा माने न'निनो। आगे पिसे जोंहानि फिल्टारखौ साफा खालामखाग्रा आदा सासेया माने बेलेग खामानियाव बेस्थ' जाना दङ नालाय, जोंनियाव माने मावनो सोलाबथ'वाखै। दैखौबो गारियाव थिखांना लाबोफाबाय। बेनिफ्राय गाइखेर दाखा फिसानै थेमानै मोननायखाय बायदो आङो, फिसा। ओरैनोथ' एसे गगा मोनगासिनो, थेवबो जानो लुगैयोना गरमाव। आंथ' बिराद मोजां मोनखायो, गथ'आबो मोजां मोनो। बेनिफ्राय दिनै लाथारबाय आङो लुगैनायखाय फिसा। बेनिफ्राय नै मैदा लादो, मैदाबो नांगौ जाना दङमोन। बेलेग दिनाव दुखाननि मानसिफोरानो न'सिम दैखौ लाबोना होफैयोमोन, जों लांफैनो सोलाबाबा। मिस्टार थायोब्लाथ' मिस्टारा लांफैयोमोन, नाथाय मालाबा बिबो सोलाबाना, आरो आंथ' थिखांनो हाखाया। 20 थाखा फैसा होनांगौ आरो न'सिम लाबोना होफैयोबा। आरो बेखिनि दैनि दामा 50 थाखा, नाथाय जों दिनै गावनो लाबोनायखाय 20 थाखाखौ होलायनांला, 50 थाखाल' होनानै लाबोबाय। न'बो मोननोसै, आरो लोगोसेनो दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना नायना बोरै मोनखो कमेन्ट खालामदो।